जाला जाबा जानानै गेसखौ हगारलागासिनो बाराद्राय खिथु गुदुं दं होननानै खिफिलागासिनो फ्रात फ्रुट फ्रात र' जिगाब बुन्थाखौ लाबोनानै खिथु गुदुङावनो मुथेना होफैनोसै आं मा रुमानो खिफिदै जाजोबखोब्रा नुवाखै काप प्लेटनि आखलखौ खिथु गुदुंनिफ्राय गेस हेगारलागासिनो फ्रियाव मोन्दों होननानै बोरै उन्दुनांगौ जाखोब्रा बिदिबालाय आं बेबायदि खिफिलु खिफिलाबा उन्दुबाय थानो हायालै थांसैलां बिसोरनि खिफिदैखौ मोनामसोबाय थानांगौबा आंनासो खर'निफ्राय धुङा ओंखारगोन जानाय नङालै थांसैलां न'आवनो आच्छा नारजिबदां नोंथ' हाफांजों उन्दुनो गाननानै बेयावलाय मा मोनफैखोब्रा उन्दुदो हर जाबाय आं बेयावनो उन्दुनोसै नारजिबदां आं थांनोसैलै बिसोरनि खिफिदैखौ मोनामसोबाय थानो हालालै आं थांनोसैलै न'आव ओमफ्राय हेप्पि मेरि लाइफ नारजिबदां हेप्पि मेरि लाइफ थेंक इउ महाराजा जाबावलै बिसोर सानै मानसिजोंलाय उफाय गैलालै दिनै बिदिनो उन्दुनांसिगोन आङो जिरायनानैनो महाराजा हर गोमा गोमा थाग्रा इनिफ्राय आंखौ गथ'नि बिमा जानो लुगैबाबो जानो होआ र' नों महाराजा बांगाल हौवाजों खारस'नैबासो अब्लासो मिन्थिगोन नों बांगाल हौवाजों खारस'नैनो नागिरदों बिदिनो ना बर' हिनजावफोरा एसे बुंबानो बांगाल हौवाजों खारस'नैगोन हारसा हौवाजों थांगोन बेल' नामा बेल'सो नामा रावा माथो फेसा दाउसो हराव गिदिंबाय थाग्रा सिरि मोननानै थाग्रा मा होनामोन नों बांगाल हौवाजों थांगोन बांगाल हौवाजों थांगोन अब्लालाय नोंलाय मानो थांखौ अना अनिखायसो आं बुंदोंमोन दा आच्छा हांग्रिमोनदि बर' हौवाफ्रा अना माने नोंनि मथेबा हारसा हौवाफ्रासो अनो नङा होमबा बुङा सानबाबो रागा जोङा सानबाबो जोंनांगौ जायो बै जोंनि खायफा सिख्लाफ्रा गासिखौबो बुङाखै दे खायफा होनदों आं खायफा सिख्लाफ्रा मा मोनो हारसा हौवाजोंसो ब्लड दारि जामाफोरजोंसो ब्लड बिसोरनावबा मा दं बिसोरनावल'सो ब्लड आरो बै फंसे बाथ्रायाथ' आंनि खर'खौ जिबायदि साहोयो जिबायदि सौग्लिले आंनि खर'खौ माइ रुल माइ लाइफ याथु नोंसोरनि माइ रुल माइ लाइफआ आरो बै भारत संबिधानाव लिरनाय थानायखौ नुनानैनो बर' सिख्लाफोरनि आथिङा अख्राङाव गाहां मायाव गाहां गानानै बिरै थांजोब्बाय मालाय मानसिफोरजोंसो भारत संबिधानावबो लिरनाय दंथारो नालाय ब्रा मोजां मोनलायनायाव हारि माहारि जेबो नाया जायजों गोसो मिलायो बेजोंनो हाबा जानांगौ जारलासोलै बेफोरखौनो फल' खालामजोब्बाय जोंनि खायफा नोंलाय आं खायफा बर' सिख्लाया बेफोरबायदिनो जोंनि बर' हिनजावफोरा हारसा बांगालजों खारफाजोबोबा देनां जारिमिनावसो फरायनो मोनसिगोन गोदो गोदाय मोनसे समाव बर' मुंनि मोनसे राव दङमोन होननाय बर' मुंनि मोनसे मा होनगोन बेखौ जिब दंमोन होननानैसो मिन्थिगोन मानसिफ्रा मालाय गोसो थोलायनानै थांथारनायखौलाय माथो बुंनांगौ जाखो बेनोथ' जाबाय दा मोजां मोनलायनायखौलाय मा खालामनो हानो होननायखायनोथ' जों दा जेबो खालामनो हायाखै नाथाय गोरों गोरा गेदेर गोलाव मानसिफ्रा साननो हानांगौब्रा जोंनि बर' समाजा दासिमबो स्ट्रं नङा गोख्रों नङा आरो बुहुमनाङै साग्लोबाखै बेनिखायनो जोंनि बर' हादरखौ जौगाहोनो माने बर' हारिखौ जौगाहोनो राव हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोंनो गोख्रों मानसि नांगौ जोंनि हारिखौ दावबायलांनो थाखाय जोंनो एसे गोख्रों माने सिनायजानाय मानसि नांगौ जों एसेबां खस्थ' खालामनानै सिनायहोयो जों एसेबां खस्थ' खालामनानै गोजौ लामायाव थिनहरो नाथाय जोंखौ गाख्लाबनानै गाग्लिनानै जोखानानै मालाय हौवाजोंसो ब्लड मोजां मोनलायदों हाबा जाथों जेबो नङा नाथाय मोजां मोनलायना हाबा जाखांनायनि उनावबो दानस'लाय बुलाय मालाय बेखौल'सो खोनाय बेनिखायनो जोंफ्रा दुखु मोनोब्रा मोजां मोननानै हाबा जादों मोजाङै रायजो जा बेबो नङा दाथ' माबा गिदिर गोलाव मानसिफ्रानो माबा हारसा बांगालखौल'सो फसायसैलै माथो बुंबावनोब्रा मोजां मोनलायनायनिख्रुइ हारिया देरसिन हारिनि खोथाखौ सानग्रो हारि राव हारिमुनि खोथाखौ साननानै हारिखौ माखौ जौगाहो बिनिफ्राय उन जोलैफोरा जायजों मोनो बेजोंनो हाबा जालायथोंसै जेब्ला जोंनि बर' रावा गोसारगोन जेब्ला जोंनि बर' रावखौ बयबो मिथिगोन जेब्ला जोंनि बर' हादोरा गोख्रों जागोन माने मोनसे गोख्रों हादोर मोनगोन बिनि उनाव जाय जेरै गोसो थोलायबाय थाब्रा दरखार गैया खिन्थु दा जोङो ओरैबायदि गादब जानाय हारि गादब जानायनिफ्राय सिखारनो थाखाय एसे गोरों गोराफोरनि हेल्प नांगौब्रा हेफाजाब नांगौ जेरै जों बिसोरखौ हेफाजाब होनानै गोजौ थाखोआव थिनहरदों बेबायदिनो हारिखौबो बिसोर गोजौ थाखोसिम गोजौ दिगसिम दैखांलांनांगौब्रा गैया गावसोरनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो थाखायल' साननानै मालाय हौवाजोंसो ग्राव महाराजा आंलाय ओरैनोसो बुंदों दा आंलाय रागादोंसो बुंदों आंलाय नोंनि बिसिखा आंलाय सोरजों थांनांगौ जाखो नों आंखौ अना नालाय आरो गथ'नि बिमा जाहोआ नालायसो बुंदोंमोन आं आरो महाराजा फालथुबाबो माथो नोंलाय हारिनि खोथा सानो हारिनि खोथा साननाया साफ्रोम बर' मानसिनावनो थानांगौ मिथिबाय आंनावल' गैया बियो नोंनाव थानांगौ आंनाव थानांगौ दा उन्दुनो ओंखारबाय
अमा राजा देना जोंहा रमान्टिक जानि कर'ना बेमारसो जाबाय नामा ब्रा गोसोआव मा साननाय फैदों नोंनावलाय ओइ रमान्टिक जानोसो होननानै बुंदों दा देना जोंहा मेथाइ खनलायनि आच्छा गोदै गोदै रावजों आंनि गोसोखौ गलि होनो नागिरदों गलिया नैबे अमा राजाया ओइ अमा राजा हम तुम एक कमरे में बंद हो जाए और सभी ताला भी खो जाए तो क्या करेगा बोलो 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 ना आयौ कर'ना भाइरासनिफ्रायबो डेन्जारसिनलाय माथो नों हांग्रिमोन दे ओइ आं रोंलालाय ओइ अमा राजा आं गथ'नि बिमा जानो लुगैबाय होनदों आं गाबोन आश्रमफोरनिफ्राय दर्जनसो गथ' लानानै फै थां आंखौ दावराव खालामना आरो खाथि उन्दुनो मोना होननानै मिथिबायना ससियेल डिस्टेंगुस होननाय जादों बेखौ मिथिदों ना मिथियाखै नों कर'ना भाइरासनि थाखाय ससियेल डिस्टेंगुस बेखौ मानिनांगौ हाय अमा राजा नोंनाबा खालि बाहानाल' साला डिस्टार्ब मालाबाबो आं गथ'नि बिमा जानो मोननाय नंला नामा सोरांलायबाय दैलि रुटिना जागायफिननोसैलाय र' एसे भिन्दि फिथाइ बायदि स्लिम जायो नामा मोदोमफोरखौ एसे स्ट्रं खालामनि र' गेफेफे जाद्रायबाय माथो आंनि मोदोमा बयबो आंनि मोदोमखौ लानानै आंखौ बासिबाय थायो लोदो जाबाय हौवा मोननाय नंला खर' देरबाय होननानै गावसोर जाहोनांनाय थां माथां गावसोरासो टेनसन लायो आंनि लोदो जानायखौ गावसोरा गोथाव संना जानो रोङा खाथें खुथें साफ्रिजों बिखुंजों समान मालायखौ लोदो होननानै बासिग्रा जाबाय दे बिराद एक्सारसाइज खालामथारबाय आं उन्दुथ'थोंसै हाफाङा दसे खिफिसो उन्दुदों बेसेरा नारजि बुदाङा सफायावसो उन्दुनानै थानांबाय मास्क लागायलायना हालाहां बिसोर सानैखौबो थाजानाय नङाहाय बे रुमाव आयौ माइथो खिफि मोनामजोबखो रुमानो नोंथां नोंसाजोनि थानाय रुमा बेनो दा औ नोंथां बेनो आंनि फिसाजोआ रुममेटफोर सानै दङ बिसोरजों थायो आं लिंहरनि दुमफाव हाफां दुमफाव माथो आमायसो आंनि फिसाजो हाफाङा बहा दं आरो आंनि फिसाला नारजि बुदाङालाय बिसोरो सिख्ला मोजाङै खिन्था बहा दोनखुमादों नों बिसोरखौ नोंथ' हाफांनि लोगो नङा होमबा खोथाफोरखौ थोंजोङै मोजाङै खिन्था मानोना नोंथ' आंनि आइ हाफांनि लोगो नोंथ' गासिबो खोथाखौ मिथिखागोन औ नाथाय बिसोरो जुलि जाबाय मा जुलि जाबाय औ जुलि जाबाय दुमफाव नोंथ' खबर हरनो हायोमोन ना मानो खोन्थाहरासै माने आंबो मोजाङै मिथियामोन नोंसोर लोगोफोरा थगायलायखायो आं मिथिगौ लोगोफोरा खोथा लाखुमालायनायावबो एक्सपार्टखा नों मिथियालासे थागोन नामा हाबा जाहैनायखौ नों मिथियालासेनो थागोन आं मिथिमारामोन उनावसो मिथिदों थगायनाङा जों गासिबो खोथाखौ मिथियो नोंसोरबायदि लोगो थानायखायनोथ' जोंनि फिसाफ्रा गाज्रि जालांनो हमदों आंथ' नोंखौ हाफांनि फिसाखौ जेरै अनो बेबायदिनो नोंखौबो आंनि फिसा बायदि सानो नाथाय नों दिनै जोंखौ मानो थगायखो मानो हाफांनि खोथाखौ खोन्थाहरासै मिथियाखैनोबा उनावसो मिथिदों आं बारा थगायनाङा बारा सालाखि दाजा बहा दं आंनि नारजि फिसाया बहा दं आंनि हाफां फिसाया आंखौसो दाय हमबाय दा खोन्थाना होबाबो हाफां नारजि मोनाबा मा सानगोन आंनोथ' जेबोखौनो खोन्थायाखै माथो आं मा होनबावनोहाय नोङो बिसोरखौ दोनखोमादों नङासै बहा दोनखोमादों जल्दि खोन्था नङाबा खोथाया गाज्रि जागोन खोन्थालाय आंनि हाफां फिसाया बहा दङ मिथिगौना नोंथां बिसोरबायदि लोगो थाबा गाज्रि जायो फिसाफोरा बेनिखायनो लोगोफोरखौ सायख'नानैसो लोगो जाहोनो होनांगौ न'खै बोरै थगायदों हाबा जानायखौनो मिथिया होनदों उनावसो मिथिदोंनो माबोरै थगायो दे दंफाव खोन्था बहा दङ बिसोरो बहा दोनखोमादों नों आं दोनखोमायाखैनो दा मोजाङै सोंनायानो खोन्था नङाबा उनाव मिथिनांगौबा खोथाया गाज्रि जागोन आफा नों नुबाय नोंथां माबोरै दोनखोमादों खोन्थालायबावाखै नुनानैबो हाफां फिसा मा बेफोरो मानो बेफोरबायदि खालामदों नों आफा आंखौ गाज्रि दामोन आं नारजि बुदांजों जुलि जाबाय आं बे हाबाखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया आंनि नारजि फिसाखौ आं बेबायदि सिरिसखौहाय हाबा जाहोनो हाया नारजिया दुर्लाय एमएलए नि फिसालासो आंबो आंनि फिसाजोनि बेबायदि सिरि सिखावै हाबा जानायखौ आं मालाबाबो गनायनानै लानो हाया थौ हाफां न'आव थांफिनसै बेयो मालाबाबो जानो हानाय नंला आयै मानोना जों हाबा जाबाय हाफांजों आंजों दिनैनिफ्राय हाफां आरो आंनि लामाया दोंसेयानो
नारजि फिसा नों आंनि सासेल' नायल' जायल' फिसा नों बेबायदि दा खालाम फिसा आं नोंनि हाबाखौ गाजा गोमजा गिदिरैसो खुंनो लुगैदों आयै इसोरखौ साखि दोननानै हाबा जानायखौनो आं गोजोननाय मोनो आं बेबायदि धुमधाम गाजा गोमजायै खुंनो लुगैया आयै आरो आंथ' नारजिखौ गारनानै थांफिनखालाबो आफा आं नोंजों थांफिनला आयै आंबो हाबाखौ गारनानै थांफिननो हानाय नंला आरो जोंनि बेरेखायै जुदि माबा मोनसे खालामोबा जोंबो आयेननि हेफाजाब लागोन मानोना जों बिसि फिसाय जाबाय बिसि फिसायखौ रावबो बेबायदि बोखारनो हाया नुबाय माबायदि बिमा बिफाखौनो गोरा गोरा खोथा बुंनानै थांबाय बिसोरो नुबाय बेफोर गासिबो लोगोफोरनि थाखायसो जायो दुम्फाव फिसा बेफोरबायदि थगायनो नाङामोन थांनोसै नोंथां उनावहाय सम मोजां लानानै बुजायफिनगोन फिसाफोरखौ आंनि मा दायमोन दे आंथ' मिथियानोमोन नारजि उदांजों हाबा जागोनखौ आरो मिथिबाबोथ' आं लोगोखौलाय एसेबाबो हेल्प खालामगोन आंनिसो दाय जाबाय हेल्प खालामग्रायासो दाय जाबाय आंनि मा दायमोन लोगोफोरा फैनानै हेल्प होनायखायसो हेल्प होदों आरो लोगोनोलाय हेल्प होआलासेनोथो होनो आंखौसो रायना गालांबाय जेन आंसो हाबा खालामहोदों आंनि थाखायसो गोसथोलायदों बिसोरो दुम्फाव बयजोंबो अनजाथाव मानो गाबदों दुम्फाव सोर मा बुंदों आंनो खोन्थालाय आंखौ हाफां बिफा नारजि बिमाया रायनानै गालांबाय मा बिसोर सानै नोंखौ रायनानै गालांबाय गावनि फिसाला गावनि फिसाजोफोरा गोसो थोलायबाय नोंहासो दाय जाबाय लोगोफोरखौसो रायना गालांबाय गावनि फिसाला फिसाजोखौ जेबो बुंनो हाया लोगोफोरासो दाय दुम्फाव बयजोंबो अनजाथाव दा गाब नों गाबबा बयबो गाबफानो लुगैयो नङा माथो दुम्फाव बयजोंबो अनजाथाव नङा माथो अननोनो रोङा बयबो आंखौ रायनाल' गालाङो रायालै गोसोनि मेगनजोंबो नायलाय नोंखौ अनग्राबो दङ दे बेफोर जाथ'बाय दे गाबथ'नांला दानो कमेन्ट्रि मोना दुखु मोनगोन गाबबा